आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय महिला उद्धमिता स्किम गोदान सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मोनसे बिग प्रब्लेम। बे प्रब्लेमनि बागै दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों मोनसे क्लियारिफिकेसन लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। मा प्रब्लेम? नोंथांमोना थाबैनो रांखौ मोनसिगोन इलेक्सन जोबनायनि उनाव नोंथांमोना थाबैनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव नोंथांनो आसाम गभर्नमेन्टआ बिजनेस मावनो गिबियावनो 10,000 रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट डिबिटि सिस्टेमनि जोहै नोंथांनियाव बेंक एकाउन्टआव रांखौ हरसिगोन। नाथाय गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा मेम्बारफोरा गोनो गोथो जागासिनो दं। गोबां कमेन्ट बानायदों जाय बिथांमोननिया ब्लग वाइसआव गावबागावनि मेम्बार डिटेल्सआ एड जायाखै, बिथांमोना रांखौ मोननो हागोन ना हाया? बेफोरबायदि गोबां सोंलु अनलाइनाव दाबो बेनि एड जाया, बेफोरबायदि डाटाया एड जायाखै। जाय बिथांमोना मेम्बार सोसनदों, मेम्बार सोलायदों, बेंक एकाउन्ट डिटेल्स चेन्ज खालामदों, नोंथाङा एड्रेस चेन्ज बानायदों, बेफोरो दाबो नोंथांनि नैबे अनलाइन डाटायाव एड जायाखै। बिथांमोना बे रांखौ मोनगोन ना मोना? नोंथांमोना गोबां बेफोरबायदि सोंलु जाखांदों जानो हागौ। दिनैनि भिडिअ'आव बेखौनो क्लियार बानायगोन आरो नोंथाङा गोदानै नैबे ब्लग वाइसआव नोंथांनि लिस्टखौ बोरै चेक बानायगोन? जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव मेम्बार सोसनदों, मेम्बार सोलायदों, नोंथांमोना बेखौ बोरै चेक बानायगोन? बेखौबो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो ए टु जेड डिटेल्सआव देखायनानै होगोन। नोंथाङा गावबागावनि नामखौ बोरै अनलाइन माध्यमाव बोरै चेक बानायनो? गिबियावनो आङो रोखायै नोंथांमोननो बुंनानै होखानि, जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव गोदानै हाबदों, नोंथांमोना नैबे अनलाइन डाटायाव नोंथाङा एड बानायजायाखैब्लाबो जुदि नोंथाङा महिला उद्धमिता स्किमनि फर्मखौ नोंथाङा साबमिट बानायदोंब्ला नोंथाङा रांखौ मोननो हागोन। नोंथांनि नामा एड बानायजायाखैब्लाबो नोंथांनि डाटाया नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि भिअ बिथांमोननियाव रोखायै दंखायो। नोंथांमोना सिन्था खालामनाङा। नोंथाङा अनलाइनाव नोंथांनि डाटाया एड बानायजायाखैब्लाबो नोंथाङा रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा बे नोंथांनि अनलाइनाव नोंथाङा नामखौ एड जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायनोब्ला नोंथाङा गिबियावनो नैबे गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन। नोंथाङा नैबेयाव सार्च खालामनांगोन गुगोलाव। नोंथाङा नैबेयाव गुगोलावनो SHG डिस्ट्रिक्ट वाइज लिस्ट नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा नैबे पेजखौ बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे ब्लक वाइज SHG एन्ड मेम्बार डिटेल्स। नोंथाङा बेयाव क्लिक बानायनानै नोंथाङा गावबागावनि नामखौ अनलाइननि डाटायाव हाबदोंना हाबाखै, नोंथांनि नामा नोंथाङा बेयाव चेक बानायनो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव ब्लक, गावबागावनि ब्लक, नोंथांनि ब्लकखौ नोंथाङा बेयाव बेबायदि सिलेक्ट बानायनो नांगोन। बेयाव रोखायै लिरनानै होखादों। दानिया नोंथांनि बेयाव ग्राम पन्सायतखौ PCDC बुङो। नोंथाङा बेयाव नोंथांनि PCDC, नोंथांनि जायगानि PCDCखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनो नांगोन। बेबायदि आं जास्ट बेयाव ओरैनो डेम' मोनसे क्लिक बानायनानै होबाय। दानिया नोंथांनि बेयाव भिलेजनि नामखौबो नोंथाङा बेयाव क्लिक बानायनांगोन। दानिया नोंथाङा नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेट, नोंथांनि डिस्ट्रिक्ट, नोंथांनि ब्लक आरो नोंथांनि ग्राम पन्सायत PCDC बुङो आरो बेखौ नोंथांनि भिलेज। नोंथांनि भिलेजाव खैखान सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम दं, खैखान नोंथांनियाव गामियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि ग्रुप दं, बेयाव गासैबो डाटाया फैगोन। नोंथाङा नैबे साबमिटआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो दानिया जोङो बेयाव साबमिटआव क्लिक बानायनानै होबाय। साबमिटआव क्लिक बानायना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि गावबागावनि नैबेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांनि नैबेयाव डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। नोंथांनि ग्राम पन्सायत, ब्लकनि नेम, डिस्ट्रिक्ट, नोंथांनि स्टेट, भिलेज, सेल्फ हेल्प ग्रुपनि नैबेयाव नोंथाङा नामखौ नोंथाङा नैबेयाव नायना लानो हागोन। नोंथांनि मेम्बारनि नाम, नै फादार हासबेन्डना नैबेयाव नाम आरो नैबेयाव जेन्डार, एज, ससियेल केटेगरि नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। बेबायदि नोंथाङा बेयाव मोनाबाथाय नैबेयाव गोबां नैबेयाव 1 2 3 4 5 नैबेयाव 18हालागै दं। नोंथाङा बेयाव मोनसे मोनसे क्लिक बानायनानै बेबायदि नोंथाङा बेयाव गावबागावनि नामा एड जादोंना जायाखै नोंथाङा बेयाव इजियावनो चेक बानायनानै लानो हागोन। जाय बिथांमोना बे डाटायाव नैबे अनलाइन डाटायाव एड बानायजायाखै नोंथांमोनाबो बेयाव रांखौ मोननो हागोन। जुदि नोंथाङा फर्मखौ फिलआप बानायदोंब्लाबो नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ खोथा गैया। आं नोंथांमोननो ओरैनो मोनसे फिसा इनफरमेसन लाबबाय जाय बिथांमोना बेबायदि गोनो गोथो जानानै दंमोन, जाहाथे नोंथांमोननि डाउटआ क्लियार जायो।
दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो हायो। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।